खुलुमबाय स्टुडियाव आं उदास्रि मोसाहारि। धोरोमारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमा गोथार बाथौ सान फोरबोखौ धोरोमारि बर' साहित्य भवन लांगोनायाव गाजा गोमजायै फालिदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धोरोमारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव खुंगा सेथि गोथार बाथौ सान फोरबोखौ सानसेनि हाबाफारिजों धोरोमारि बर' साहित्य भवन लांगोनायाव गाजा गोमजायै फालिदों। बे गोथार बाथौ सान फोरबोजों लोब्बा लाखिनानै मोनसे धोरोमारि सांग्रांथि मेल लानाय जायो। धोरोमारि बियाबनि आफादगिरि देबकुमार बर' बिथांनि मासि लानानै दैदेननाय बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो राङापारा समस्तिनि एमएलए कृष्ण कमल थांथि बिथाङा आरो गाहाय आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रशान्त बर' बिथाङा। लोगोसे बाहागो लायो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि एनस मुसाहारि, लेङाइ आफादगिरि रुपम दैमारि आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफोर आरो ओनसोलनि गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लायो। नंगौ खोब गोजोनथाव। दिनै नैथि मंगलबार दुलाराय बाथौ सिबियारिफोरनि दिनै गोथार सान आरो नैथि मंगलबार। बे मंगलबार हाबाफारिखौ दिनै गरामारि बियाबनि बाथौ सिबियारि बिथांमोना दिनै नैबे गरामारिनि साहित्य भवनाव सानसेनि मेहेर गोनां हाबाफारि लानानै खुंफुंदों आरो बे हाबाफारियावनो आंखौबो जर'खा आलासि हिसाबै हांख्रायनानै लिंहरनाय लेखा आङो दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दान्दिसे बाहागो लाफैबाय। बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि आरो राङापारा कलेजनि बर' बिफाननि बिबुंगोरा मानगोनां प्रशान्त बर' बिथाङा बाहागो लादोंमोन आरो राङापारा समस्तिनि एमएलए कृष्ण कमल थान्थि, तेजपुर समस्तिनि एमएलए मानगोनां प्रिथिराज राभा बिथांमोना बाहागो लाफैदों आरो गोबां बेयाव गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों। सिनियर सिटिजेन जोंनि मेलेमजिबि बिथांमोना बेयाव बाहागो लादों आरो जि सानसेनि मेहेर गोनां हाबाफारि बेयो गाजा गोमजा जानानै थांदों। दा बेयाव आङो बे समाव बुंनो बेखौनो सानदों जे बाथौ धोरोमा बर'नि गुबै धोरोम आरो बे धोरोमखौ सिबिनायनि गेजेरजों जोंनि बर'नि राव हारिमु थुनलाइ बियो रोखा बेरखाङो आरो बर'नि जि सोदोमस्रि आसार खान्थि बियो बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो जायो। दा बेखायनो आङो बुंनो सानगोन दिनै नैबे बाथौ धोरोमनि जे नैथि मंगलबार बेखौ सिगांनिफ्रायनो फालिबोबाय थाखादोंमोनब्लाबो थांनाय 2 बोसोरनि सिगां आसाम सरकारा बेखौ मोनसे स्वीकृति होबाय, गनायथि होबाय जे बोसोरफ्रोमबो माग दाननि नैथि मंगलबारखौ बाथौ सान फालिनाय सान हिसाबै बेखौ गनायथि होदों आरो बिनि थाखाय हलिडेबो आसाम सरकारा फोसावदोंमोन। दा बेखौ आङो खोब गोजोननाय मोनदों। बेबायदिनो बाथौ सिबियारिफोरनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि गेजेराव खौसेथि आरो अनलायनाया अराय थाथों आरो जोंनि धोरोमनि जे राव आसार खान्थि हारिमु दामजुफ्रा बियो अरायसम जोरनानै थाथों। जों आसा खालामगोन दिनैनि बे गोथार साननि गेजेरजों बाथौ धोरोमनि गेजेराव मोनसे अनलायनाय आरो जौगानाया फैथों। आं बेखौ आसा खालामनानै दिनैनि जि बाथौ सान नैथि मंगलबार बेयाव बाहागो लाफैनो मोननानै गोजोननाय बेखौ फोरमायबाय। दिनै नैथि मंगलबार गोथार सान, बे बाथौ सानाव आङो साफ्रोमबोनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आरो सनितपुर जिल्लानि गरामारियाव दिनै बाथौ गौथुमा जि हाबाफारि लादों बेयाव बाहागो लानानै जोबोरैनो गोजोननाय मोनदों। नाथाय बाथौनि जि गोथार जोंनि माखासे आसार खान्थि दङ, सुबुं फोथायनाय दङ, धोरोमारि सान्थौ दङ, बेनि फारसे जों दाबो गोबां बिथिङाव सांग्रां जानांगौनि गोनांथि दं आरो बर'नि जि जोंनि धोरोमारि दामनाय देनाय हारिमु बिथिङाव जों बाहायब्लाबो गुबैयै धोरोमजों सोमोन्दो गोनां जेरै खाम, सिफुं, सेरजा, जथा। दा बे खाम, सिफुं, सेरजा, जथाखौ जों बर'फ्रा बायदिसिना रंजाथायारि हाबाफारियावबो बाहायनाय नुनो मोनो आरो धोरोम सिबिनायावबो आर'जावबो जोङो बेखौ बाहायो। दा बेनिखायनो बे जिहेथु जोंनि फुजिनाय जोंनि धोरोमारि सान्थौजों बे दामग्रा बेसादफोरा जोंनि हारिमुनि बेसादफोरा सोमोन्दो दङ। दा नुनो मोनो खायसे बिथिङाव बेखौ दिनै आइजोफोरनि आखायावबो गथायनाय नुनो मोनो। नाथाय बाथौ सान्थौनि बादिब्ला खाम, सिफुं, सेरजा, जथाया जोंनि गुबैयै आर'ज धोरोम सिबिनाय
जोंनि थाखाय गुबै दामग्रा बियो बिनि गोथारथिखौबो लाखिनाया गोनांथि दं दा असमिया समाजाव जों नुनो मोनो बिसोरो धुलखौ बाहायो बिहु मोसानायनि थाखाय रंजाथायारि दामजुगु हिसाबै नाथाय बिसोरनि धोरोम सिबिनायाव खुलखौ बाहायो बिसोरो बे खुलखौ माब्लाबाबो बिसोरो रायजो राजानि रंजानायनि थाखाय बाहाया बेखौ धोरोम सिबिनायनि आर'ज मोन्थोरनि थाखाय गोथारैनो दोनदों दा बेबायदिबो जों खाम सिफुं सेरजा जथानि गोथारथिखौबो जाहाथे बर' माहारिया लाखिनो हायो बेनि फारसेबो नोजोर होनाया गोनां नाथाय आथिखाल समाव गोबां आइजो सिख्लाफोरखौबो जों बायदिसिना फोरबोआव जों बेखौ बाहायनाय नुनो मोनो बेनि फारसे एसे सांग्रां जानांगौनि गोनांथि दं आं अजद होआखै नाथाय बेनि फारसे साननांगौ जोंहा थायो मानोना जाय दामग्रा बेसादफोरजों जोङो जोंनि आर'ज मोन्थोरखौ जों खालामो आरो धोरोमारि सान्थौ बेहाय हाबनानै दङ बे जाहाथे गोथारैनो थायो बेखौ मालाबाबो जाहाथे मोनसे रंजानायनि बेसाद आगजु हिसाबैल' बाहायनाय जाया बेनि फारसेबो जों बर' हारिया सांग्रां जानांसिगोन जे आथिखालाव बाथौ धोरोमारिफ्रा गोबांथार बाथौखौ सिबिबोगासिनो दङ दायो नोंथांनि बादिब्ला बे बाथौ सिबिनाया आरो सोलायबावनांगौ दङ होननानै नोंथाङा सानगोन नामा सोलायबावनांगौनि गोनांथि गैया दा जोंनिफ्राय गोबां गुरुफोरनि मुङाव बायदिसिना हुदाफोरखौ लानानै ओनसोलफोरखौ लानानै जों जुदा जुदा जाबोदोंमोन नाथाय दिनै बाथौआबो मोनसे खौसेनि मोनसे महराव फैबाय दा बेनि फारसे बयबो सनमान होनानै बयबो मानिलायनानै गावबा गावनि हुदाखौ एसे गुबुन गुबुन रोखोमै फालिबोदोंब्लाबो मोनसे सान्थौआव मोनसे महराव बयबो खौसे जानांगौनि गोनांथि दं